गबरथाना बियाब आरो बरपेटा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जथाय मेल। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय हायुङारि मानास हाग्रामानि सेराव थानाय बारांगाबारिनि फेलकन जांगल रिजर्टआव दिनै पुवाराम गयारिनि आफाद दैदेननायाव गबरथाना बियाब आरो बाक्सा बरपेटा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जथाय मेल जानानै थाङो। बे जथुम मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो बरपेटा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि नेहाथारि नवीन चन्द्र बसुमतारी बिथाङा। बे मेलाव लुकास बसुमतारीनि खृष्टान धोरोमनिफ्राय बाथौ धोरोमाव हाबफैनायाव जानाय माखासे बेले बेजेखौ लानानै सावरायनाय जादों। बे जथुमावनो लुकास बसुमतारी बिथाङा गावनि धोरोम सोलायनायनि जाहोनाव गावजों गाव एबा खृष्टान धोरोमारि आरो बाथौ धोरोमारिनि गेजेराव जालांनाय बेले बेजे जाथायफोरखौ आबुङै फोरमायथिनानै होयो। बे जथुम मेलाव नुजाथिनाय गासै सोद्रोमाफोरा गुदि खिथा सावरायलायनायनि गेजेरजों थांखिफोरखौ रोखायै सेबखांनानै लायो। दिनैनिफ्राय लुकास बसुमतारीया धोरोमखौ लानानै खौरां बिजोङाव जेबो बुंनो नाङा, मानोना दुलाराय बाथौ गौथुमा लुकास बसुमतारीनि जिउ रैखाथिनि बाथ्रायाव हानजा दं होननानैबो बाथौ गौथुमा साननानै लायो। लुकास बसुमतारीखौ लाना फैगौ समाव बारेंगाबारि गामि आरो गबरथाना बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गोरोबलायनाय गोजोन संसार जानांगौनि नोजोरखौ नायनानै मेल लानाय जागोन आरो जोबनायनि उनाव खौरां बिजोङाव थांनाय समफ्राव लुकास बसुमतारीखौ लाना ओंखारबाय थानाय बेले बेजे बाथ्राफोरनि सायाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बसन्त बसुमतारीनि खुगाजों खुगा खौरां बिजोङाव आबुं खेंफोरथि होनाय जायो आरो खौरां मेलनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बसन्त सरगयारि बिथाङा फोरमायदों दि बाथौ गौथुम एबा बाथौ धोरोमफोरजों जयैनो रुजु रुमु सुखु गोजोनै रायजो जालांगोन होननानैबो फोरमायदों। लोगोसे बुंबावदों दि 2022 मायथाइयाव RSS निफ्राय गणेश दैमारिया बान्था आजावनायनि उनावहाय RSS नि एजेन्ट जानानै खामानि मावदों नामा होननानैबो सन्देहबो खालामदों आरो दुलाराय बाथौ गौथुमखौ हाथियार हिसाबै बाहायनो एजेन्ट जादों नामा होननानैबो सन्देह खालामदों आरो बिथाङा बाथौ गौथुमनि जानानै बाथौ धोरोमनि गेजेराव बेले बेजे नुजाथि होनायखौ सोंखारिदों आरो बेफोरबायदि बाथौ हारिनि जेबो खहा लाबोआ बेखौबो खौरांनि गेजेरजों गुरैयै खावलायदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बसन्त सरगयारि बिथाङा। खुलुमबाय। दिनै 2022 मायथाइनि जुलाइ दाननि 17 खालार गोथार रबिबार सान। बे सानाव नैबे बेंगल जंगल रिजर्ट लजआव जोंनि गबरथाना दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गौथुम बियाबनि आफादगिरि मुस्रि पुवाराम गयारिनि आफाद दैदेननायाव जों दुलाराय बाथौ गौथुम बरपेटा बाक्सा जिल्लानि बिबानगिरि आरो लोगोसे बियाबनि बिबानगिरि आरो दौरिफोर सिबियारिफोर ज' जानानै जोङो मोनसे लुकास बसुमतारीनि जों जखन्थाय जोङो सावरायबाय आरो बे सावरायनायाव जोंनि लुकास बसुमतारीखौ लानानै जि जोंहा बाथौ धोरोम आरो गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव जि जोंहा फिसा फिसौ जि भुल बुजा बुजि जालायदों बेफोरनि सायाव जों रुजु रुमु सावरायदों आरो लोगोसे जोङो फोथारनाय आरो थार लामाजों आगान सुरनो थाखाय जोङो लुकासआ माबाफोर गोरोन्थि मावदोंब्लाबो बे गोरोन्थिफोरखौ फोसाबना लानो थाखाय जोङो गुरैयै खावलायनाय जादों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय 2022 मायथाइनि 1 फेब्रुआरि खालि लुकास बसुमतारीनि गोसो खुसियै खावलायनाय लेखायै जोंनि गबरथाना बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोर
आरो लाइमोन माइनाव हान्जानि बिबानगिरिफोर दौरि आसारि आरो आर'ज हान्जा बयबो खौसे जानानै लुकास बसुमतारी न'खराव फैनानै जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि खान्थि बादियै बाथौ गायसननाय जादों, बाथौ थानसालि फसंनाय जादों। आरो बे फसंनायनि उनाव जोङो लुकास बसुमतारी आरो बिनि बिसि नाममोन मिना बसुमतारी बिथांमोनखौ जोङो सानैखौबो समायखिरा लाहोनाय जादों आरो बिथांमोना गोसो खुसियै आजावना लादों। जोंबो बाथौ धोरोमाव आजावबाय आरो लोगोसे जोंनि धोरोमाबो एखे, रावबो गेदेर उन्दै नङा, रावबो फिसासिन नङा, रावबो देरसिनबो नङा, बयनियाबो समान होननानै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि सिबियारिफ्रा गोसो गोथारै फोथायो। दा बेयावनो जे जोंहा जोंनि बर' खृष्टान समाजाव थानाय जायफोर सिबियारिफोर बिथांमोना गोरोन्थि बुजिनो हागौ जे दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेफोरबादि माबा मोनसे थुलुंगा होदों नामा ओरैनो। नाथाय जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनैसिमबो खृष्टान समाज, ब्रह्म समाज बा बिदिनो सतसंगी समाज बा गौरीय मठ समाज बा बिदिनो इस्लाम एबा बौद्ध समाज, जैन खुनु धोरोमनि खुनु सुबुंखौ जों दिनै सोंखारिफेराखै, रावखौबो जोङो बेबायदि बेरेखायै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा थांखि लायाखै रावनिबो बेरेखायै गसंनो थाखाय। बेनिखायनो जोंहा जोंनि हाबा, जोंनि थांखि बे जाहैबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव गिबियाव खौसे लाबोनाय, गोजोन लाबोनाय आरो दावगानाय बे मोनथाम थांखि हाबाफारिखौ लानानै आगान सुरगासिनो दं आरो खामानि मावबोगासिनो दं। बेनिखायनो जोंहा दिनै गुबुन गुबुन धोरोमारि सिबियारिफोरजों जोंहा जेबो बेरेखा, हेंथा हेंथि, मोनसा मोनसि जोङो खालामनो गोनां गैया। बे जोंनि थांखि नङा आरो बे धोरोमारि आफादनिबो थांखि जानो हाया। जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा जों मोनसे थि संबिजित गोनां, मोनसे गभर्नमेन्टजों रेजिस्टार जानाय, रिकगनाइज मोननाय मोनसे आबुं धोरोम। जेरै हिन्दु धोरोम, खृष्टान धोरोम, जैन धोरोम, बौद्ध धोरोम बिथांमोनाबो जेरै आबुं धोरोम, बेबायदिनो जोंबो मोनसे बाथौ धोरोमा मोनसे आबुं धोरोम। आरो बियो दिनै जोंनि आसाम सरकारजों जोंनिनो स्पेसियेल फोरबो गोथार बाथौ साना दिनै स्टेट हलिडे आबुं हिसाबै बन्द मोननो हालायनाय मोनसे धोरोम जाबाय आरो बियो सानसे समाव नेसनेल हलिडे मोनहैगोन। नेसनेल हलिडेयालागैबो आगान सुरैनो हागौ आरो बुहुमनि मोनसे गोथार धोरोम हिसाबै बाथौ धोरोमा सौहैनो हागौ, बेखौ जोङो मिजिंथिदों। दा बेनिखायनो जोंनि मावनो गोनां खामानिया बेनो जे जोंहा हिन्दु धोरोम एबा RSSनि जों बेरेखा नङा, RSSनि जों सुथुरबो नङा, बिथांमोननि साइजों बन्दुबो नङा, बिथांमोननि सिङावबो जों नङा, बिथांमोना सायावबो जों नङा। मानो होनबा बिथांमोना मोनसे उदां आफाद, बिथांमोना बिथांमोननि थांखि संबिजित बायदि हाबाफारिजों बिथांमोना दावगालाङो आरो जोंहाबो दुलाराय बाथौ गौथुमा जोंनि थांखि हाबाफारिजोंसो जों दावगालाङो। जोङो बे भारत हादरनि मोनसे धोरोम हिसाबै हिन्दु सोदोमस्रिनि जों जौगानाय, बयबो दावगानाय हिसाबै जों दिनै हिन्दु धोरोमखौ जोङो अनसायो, जों मान होयो आरो जोंहा निजा गावनि आंगो धोरोमा जिहेतु बाथौ, बे बाथौ धोरोमखौ जोङो गोबाना लानानै दिनै जोंनि असे राव, हारिमु, धोरोम सोदोमस्रिनि बिथा बे बाथौ धोरोमखौ जों फोसावनाय, फोसाबनाय, फोगोमनाय आरो फेहेरनाय हाबाफारियाव जोङो दिनै सोरगिदिं मुलुगनाङैनो साग्लोबसारै खामानि मावनो थाखाय आगान सुरगासिनो दङ। बेयावनो सोरबा जुदि बे RSSजों बा सत्यनाथ बरा बिथांमोनजों लोगो नांनानै सोरबा बाथौनि मुं लानानै सोरबा जुदि बिथांमोनजों गले गले खालामदोंब्ला, बिथांमोननि एजेन्ट बादि खामानि मावहैदोंब्ला बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा नोजोर होनायनि गोनांथि दङ। मानो होनबा
जों गासै बुहुमनि बाथौआरिफ्रा रावनिबो एजेन्ट जानानै मावनो रावखौबो बिथोन होआखै, रावनोबो मोन्थाय होआखै, अधिकार होआखै। बेनिखायनो बिनिफ्राय जानगाराव थानाया जों साफ्रोमबो बाथौआरिनि गोनांथि दङ। जानगाराव थानांगौ जों बेखौ खावलायो। मानोना जोङो जोंनि गावनि हाबाफारिखौ मावनो थाखाय बयबो साखाफारा जानांगौ। गावनि धोरोमनि थाखायनो मावनो गोनां, गौथुमनि थाखायनो मावनो गोनां गोबां खामानि दङ, जायफोरखौ जोङो मावजोबनो हायाखै गोबांथार। बेनिखायनो जों हिन्दु एबा RSS एबा गुबुन गुबुन धोरोमफोरनि जों बेरेखाबो नङा। जोङो बिथांमोननि बेरेखायै जों गसङाखै, गसङाबो आरो थांखिबो जोंहा गैया। बेनिखायनो जोङो जिहेतुके जोंनि साखाथिनि गासैबो धोरोमनि मानसिफोरजों जों जयैनो रुजु रुमु रायजो जानांगोन, सुख गोजोन दावगानायनि हाबा मावनांगोन। बेनिखायनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा बे थांखि, बे नोजोरखौ लानानै जों दावगालांनो थाखाय जेब्लाबो थियारि जानानै दङ। बाथौ धोरोमा जाबाय जोंना जोंनि असे बर'नि आंगो जिथु बा सान्थौखौ लानानै हा, अख्रां, सान, बार, दै बे मोनबानि जिथु गुमुरथि सान्थौ फिल'सफि बेखौ लानानै जोनोम जानाय जोंनि सानखांनाय बे आंगो दोहोरोम। आरो बिनि दोहोरोमनि गुदियाव जोंहा मोनबा आसार खान्थि दङ, जायनि थाखाय बान्दो बा, जायनि थाखाय आसार बा, जायनि थाखाय जोंनि फोरबोआ मोनबा, जोंनि बाद खान्थिया मोनबा, बेफोरबादि दङ। दा हिन्दु धोरोमनिया जाहैबाय, बिथांमोना हिन्दु धोरोम होननाय लोगो लोगोनो बेयाव गोबांथार एग्रे बेग्रे माने बे धोरोम दङ। जेरैहाय सतसंगियाबो हिन्दु धोरोमनि, बा बिदिनो गौरियमाबो हिन्दु धोरोम, साई बाबा हिन्दु धोरोम, बा कल्याण आश्रम, बा बेबादिनो बे इस्कन, बा बेबादिनो जाहैबाय माने बे शंकरदेब बा कृष्णगुरु बायदि बायदि गोबां दालाय दासा दङ। दा बेनिखायनो बिथांमोननि धोरोमनि जथायै बिथांमोनखौ हिन्दु होननानै लायो, हिन्दु होनना जों मिथियो। आरो बेनिफ्राय बिथांमोननि जिथु माबा धोरोमजों जोंनि धोरोमजों हा अख्रां फाराग दङ। बेनिखायनो बिनि गेजेराव जोंहा बे हिन्दु धोरोमखौनो जोंनि बाथौ धोरोमजों गोरोबलायनाय सिमिलारिटि दङ होननानै बुंनायनि जेबो मोन्थाय गैया आरो जेबो ओंथिबो गैया। बेबायदि गोख्रों राहा लालायनायनि खोथा गैया। मानो होनबा बिथाङा बिथांनि लाइनजों बिथाङा बेयाव फैनानै भिजिट खालामनानै मा थांखियै बिथाङा गावनि रावजों बे मिडियायाव फोसावदों, बा बेबायदि गोख्रोङै ख्रिस्टान ससाइटिनि सायाव बाथ्रा बुंदों, बे बिथांमोननि बाथ्रा जाहैबाय। दा जोंथ' आरो बेखौ मददबो होनो हाया। आरो जोङो बिथांनि गेजेराव आरो ख्रिस्टान धोरोमनि गेजेराव जाहाथे बेफोरबादि खौरांखौ फोसावबाय थानानै जोंनि मानसिफोरखौ लाफानानै, साफा सानै मानसिफोरखौ लाफानानै, बा जोंनि बाथौ धोरोमनि सिबियारिफोरनि गेजेराव न'खराव फैनानै बेफोरबायदि खौरांफोरखौ फोसावनानै जाहाथे ख्रिस्टान ससाइटि आरो बिदिनो जोंनि बाथौ धोरोम ससाइटिफोरनि गेजेराव बेले बेजे सोंखारिलायनाय बेबायदि दाङाबाजि जाहाथे लाबोआ, बेखौसो जों खावलायो। जाहाथे बिनिफ्राय बिथाङाबो आनजायनानै थायो, बिनिफ्राय बिथाङाबो सामोल जायो। मानो होनबा बिथांनि बे खौराङा जोंनि थाखाय जेबो बानजायाखै, जोंनि थाखाय खहासो लाबोगासिनो दङ, खहासो जानो हागौ बियो। बेनिखायनो बेजों जोंहा जेबो फिथाइ थाया। मानो होनबा जों रावखौबो जोंनि थाखाय हायार हमाखै, आरो रावबो हायारबो जानो नाङा, आरो जोंबो रावनि थाखाय एजेन्ट एबा हायारबो जानो गोनांथि गैया। फोरमायनो गोनाङा बेनो जे जों मिथिना मोन्दों जे जिथु नै बावैसो एबा थांनाय बे 2012 मायथाइनि बबेबा मोनसे दानाव, 22 मायथाइनि बबेबा मोनसे दानाव बे जोंहा बे गनेश दैमारिया RSSनिफ्राय मोनसे बान्था आजावदों। बे बान्था आजावनायनि थाखाय हयथ' बियो RSSनि एजेन्ट जानानै बिनि बिनि थिननाय बोथोन बायदियै हयथ' खामानि मावदों नामा, आरो बेहाय दुलाराय बाथौ गौथुमखौ फाननो, दुलाराय बाथौ गौथुमखौ माने बाहायनो, हाथियार हिसाबै बाहायनो बे एजेन्ट जादों नामा, बेखौसो जोङो दिनै साननो हायो। मानो होनना बुङोबा दिनै गासैबो बिथाङा जाय आफादखौ दैदेनदों, बे आफादाबो दिनै RSSजों बेबायदि नांथाबना खामानि मावबाय थानो थाखाय हयथ' बिथांमोनहा थांखि गैया, बा बेबायदि
माने बिथोन होआखै, बिथांनो अधिकार होआखै, राइट्स होआखै। आरो जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जे गोख्रोङै सोंखारियो जाहाथे बेफोरबायदि खामानि मावनाय बा जोंनि बे गुबुन गुबुन आफादजों थाफानानै जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव खहा लाबोनाय हाबाफारिखौ जाहाथे गणेश दैमारिया आरोबाव फिन मावा, बेनिफ्राय जाहाथे आनजायना थायो, बेखौसो जोङो गुरैयै खावलायनाय जायो।